बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ सुपार टेलेन्ट अफ बर'लेण्ड बादायनायखौ जानुवारियाव खुंनाय जागोन। क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव अडिशन लानायनि फोरबो खुंनाय जागोन। बे खौरांखौ रंजालि प्रडाक्शननि सामलायगिरि बिबेक बसुमतारी बिथाङा क'क्राझाराव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। जोबथा देरहानायनो बान्था महरै नोगोद 1 लाख रां आरो लोगोसे गांसे मान बिलाइजों मान खालामगोन। बे बादायनायाव सा सानजानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो बाहागो लानो हागोन। मोनसे गोजोनथाव रादाब, गवालपारानि सासे बर' फिसाया बान्थानि थाखाय सायख'जादों। गवालपारा जिल्ला रंजली थानानि सिङाव थानाय बगादबा गामिनि अनिला स्वर्गियारिया NBT आरो भारत सरकारनि मेन्टरिं युवा लिटारेरि बान्थानि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि अनिला स्वर्गियारि बिथाङा सासे जाखांफु लाइमोन लिरगिरि आरो बिथाङा दायो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि नेहाथारि बिबानाव दं। भारतआव फिन प्लेन क्रेशनि जाथाय, इन्डियान एयार फर्स एयारक्राफ्ट MiG-21 राजस्थाननि जैसलमेर जिल्लायाव क्रास जायो। बे प्लेन क्रेशनि जाथायाव पाइलट विं कामान्डार हर्षित सिन्हानि जिउ गोमायो। बे जाब्रबथाया थांनाय मोनाबिलि 8:30 समाव फोरोंथाय अपारेशन खालामबाय थानाय समाव जायो। बे जाथाया जैसलमेर जिल्लानि भारत-पाकिस्तान सिमना सुदास्ट्री गामियाव जायो। गुवाहाटी ट्राफिक पुलिसआ सा 47 सुबुंफोरनि लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामो। ट्राफिक पुलिस बिफाना टुइट खालामनानै मिथिहोनाय बादिब्ला गासै सा 47 सुबुंफोरखौ जौ लोंनानै सालायनायखौ लामायाव हमथायो आरो बिसोरनि लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामो आरो 10,000 जुरिमाना महरै लायो। बिनि सिगां पुलिसआ गासै सा 22 सुबुंफोरखौ लोंनानै सालायनायनि थाखाय लामायाव हमथाना दोनो आरो बिथांमोननि लाइसेन्सखौबो सासपेन्ड खालामदोंमोन। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा पुलिस बिफानखौ बोसोर गोदाननि फोरबो फालिनाय समाव जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।